गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय बांला 1429 बैसाग दाननि लोगोसे इंराजि 15 एप्रिल 2022निफ्राय जागायनो गोनां जे बैसागु बोथोर बा जे बैसागुनि जे फोरबो बे फोरबोखौ सोमोन्दो लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो गेदेमाफोरनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बे समाव आङो बावहरग्रोनाय जाबाय आरो बायदि सोमोन्दोनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम अननाय मोजां मोननाय खुलुमनाय गाहाम हामलायनायखौ आङो बावहरग्रोनाय जाबाय। मिजिंथिदों देग्लायनि बे बैसाग जेनाखि गोदान बोथोर बा जेनाखि बैसागुनि मोनसे रंजाथाइ फोरबोनि गेजेरजों बयनिबो जिउआव बयनिबो न'खराव बा बयनिबो माने हान्थिनाय जेनाखि दावबायनाय जिखिनि मोनसे थांखियाव जाफुंसारनाय मोनसे फैथों आङो बेखौ मिजिंथिदों आरो साफ्रोमबोनि जिउआव मोनसे रंजानाय बियो फैगोन आङो बेखौ मिजिंथिदों आरो जोङो बर' माहारि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै मिथिंगाजों सोमोन्दो थानाय आरो मिथिंगाजों नांजाबनानै थानाय जोङो मानसि माहारि जोंनि थांनानै थानायनि जिखिनि राहा बा जोंनि लाइभलिहुड मिथिंगानि सायावनो जोङो सोनारनानै जोङो जिउ खुंबोदों आबादनिफ्राय लानानै जोंनि मावनाय दांनाय जोंनि संसार दा बेखायनो बे बैसाग बोथोरजों जे जोंनि आबाद जेनाखि फोथार बियो मोनसे सोमखोर महर मोननायजों लोगोसे जोंनियाव मोनसे गोजोन मोनसे जौगानाय सास्टेनेबल मोनसे जौगानाय बा जोंनि गेजेराव मोनसे गोथार गोसो आरो मोनसे अनलायनायखौ लानानै खौसेथिया फैदों आङो बेखौ गिबियावनो आङो बैसाग बोथोरनि आङो गाहाम हामलायनायजों लोगोसे बेखिनि मोनसे हामलायथिखौ मिजिंथिखौ आङो बावहरग्रोबाय। बे बोथोरखौनो सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफाद लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो जोङो बे क'क्राझार नोगोरनिनो सिङाव थानाय KDSA फिल्ड क'क्राझार गेलेग्रा गौथुमनि जे गेलेग्रा फोथार बे फोथाराव जोङो फैगौ एप्रिल दाननि 15 लोगोसे बैसाग दाननि सेथि सानखालि गाजा गोमजायै फुंनि फ्राय जोङो लांदां बैसागु बेबायदि जोङो हाबाफारि खुंफुंनो लादों आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ जोङो बिरहोगोन। बे हाबाफारियाव जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय गुफुर फिरफिला जोङो बिरहोनो लादों। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोङो फारौ बिरहोनाय बेबायदि हाबाफारि जोङो लाखिदों आरो बेबायदिनो जोङो बे हाबाफारियाव बैसागु मोसानाय बादायलायनाय बेबायदि हाबाफारि जोङो लाखिदों आरो बे दिल्ली हाटआव गोदान दिल्लीनि राजथावनियाव जे जोङो फ्रि बैसागु बा आगु बैसागु जेनाखि खुंफुंनायनि जेनाखि जोंनि थांखि बे थांखियानो जाहैबाय जोंनि बर'नि हारिमु बर'नि दोरोङारि बा बर'नि माने माहारियारि जे फोरबो बे फोरबोखौ मुलुगनि सुबुंफोरनो मिथिहोनायजों लोगोसे बे फोरबोखौ जौगाहोनायनि जेनाखि जोंनि थांखि बे थांखिखौ लानानै जोङो दिल्लीयाव बे हाबाफारिखौ खुंफुंहैनाय जादों। थारैनो बे हाबाफारिखौ खुंफुंनो जेनाखि जोंनि दिनैनि हानाय आरो बे खुंफुंनायाव जोंखौ मदद होनायनि थाखाय आङो साफ्रोमबो मददगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ बावदों आरो बे हाबाफारिखौ खुंखांनायनि उनाव दिनै गोबां सानसुमैफोरा दिनै गोबां मेलेमजिबि मानसिफोरा गोबां गोरों गोरा मानसिफोरा बेफोरबायदि हाबाफारिखौ दिल्लीयावल' नङा गुबुन गुबुन जोंनि हादरनि जायगाफोराव माने खुंनायनि गोनांथि दङ बे बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायदों। केलकातायाव खुंनांगौनि गोनांथि दं बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों। बेंगालराव खुंनो थाखाय जोंखौ एडभाइस खालामदों। मुम्बाइआव खुंनो थाखाय जोंखौ एडभाइस खालामदों आरो खाथिनिनो जे जोंना माने गुबुन कान्ट्रि जेरै नेपालाव जोंनि बर' रायजो राजाफोर दङ। बे बर' रायजो राजाफोरखौ लानानै नेपालावबो फैबाय थानाय समाव बे बैसागुखौ खुंफुंहैनो हायोब्ला बै जायगानि बर' रायजो राजाफोरखौ जे जोंनि दोरोङारिनि बाथ्रा जोंनि हारिमुवारिनि बाथ्रा बे बाथ्राखौहाय जे जोङो कलाबरेटलि जोङो इउनाइटेडलि जोङो बेखौ जौगाहोनायाव खामानि मावनाय जागोन आरो जोंनि माहारियारि बाद बेखौ जोङो गायसननायाव बा फोथांनानै दोननायाव मदद जागोन नैबे बाथ्राफोरखौ जोंनो फिडबेक होदों। थारैनो बेबायदि फिडबेकआ जोंखौ खुब माने मटिभेट खालामदों जोंखौ इनकारेज खालामदों। जोङो सानदों जे बयनिबो हेफाजाब आरो मदद जों जुदि मोनोब्ला फैबाय थानाय समाव जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो खुंफुंहैनो जोङो नाजागोन। मानो होनबा बेफोरबायदि हाबाफारिखौ जोंनो नांगोन। बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोंनि आइडेन्टिटिनि खोथा थायो बेवहाय जोंनि बेवहाय माने जोंनि थामोनथानि खोथा दङ बेवहाय जोंनि हारिमुनि खोथा दङ बेवहाय जोङो गाव हारिनि सिनायथि आरो गाव हारिनि थामोनथाखौ लानानै थांनानै थानो लुबैग्रा बियो मोनसे हारि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों जे बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौ।
थारैनो बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौब्ला रावखौ हारिमुखौ थुनलाइखौ गारनानै माब्लाबाबो जानाय नङा आरो बे हारिमुवा खालिबोल' जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव बा आसामाव गोसारबा जानाय नङा बेयो सारा बुहुमावनो गोसारनांगोन आरो बे सारा बुहुमनि मानसिफोरजों बियो मोनसे रेकगनाइज मोननांगोन सारा बुहुमाव बियो गेलेदिंनो गिदिंबायनो बियो मोनसे स्पेस मोननांगोन बेनि थाखाय जोङो बे गिदिरथार मोनसे महत उद्देश्यखौ लानानै बेफोरबायदि हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन जायगायावबो जोङो खुंनो जोङो साहसखौ मोनदों रायजो राजाफोरनि मोनसे अनसायनाय मोननानै गोजोन्थों हाबाफारिनि गेजेरजों जोङो गेदेरफोरनो मान होनाय उन्दैफोरनो अननाय होनाय बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लाखिदों आरो बेबायदिनो जोंनि हाबाफारिया फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायगोन आरो बे हाबाफारिया सानसे सोलिबाय थागोन आरो मोनाबिलि 4टानिफ्राय जोङो बेवहाय हारिमु मोनाबिलि हाबाफारि लाखिनाय जादों जे हाबाफारियाव जे जोंनि मुंदांखा बर'नि देंखोगिरिफोर मोसागिरिफोर बर'नि महरगिरिफोर आर्टिस्टफोर बा जाखांफुनाय जे जोंनि माखासे लाइमोन माखासे स्टारफोर बा माखासे जोंनि खनगिरिफोर मोसागिरिफोर बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों बिथांमोना दिनै जोंनि नैबे हाबाफारियाव फैनो होननानै जोंनो कनसेन्ट होदों दा बेखायनो बैसागु बोथोरनि मोनसे रंजाथाइ बे रंजाथाइखौ जोङो बे गेवलां फोथाराव जयैनो रंजालायनायनि जेनाखि खाबु बेखौ आगुनिफ्राय जेरैबायदि दोनबोबाय थानाय जादों देग्लायबो बे हाबाफारिखौ जोङो दोननो थाखाय थागथियारि खालामदों बिनि थाखाय आङो साफ्रोमबो जोंनि गेदेमा बिथांमोन सानसुमै बिथांमोन फोरोंगुरु बिथांमोन फरायसा बिथांमोन जोंनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोन बा गुबुन गुबुन धोरोमनि गासै सिबियारि नोंथांमोन बा बायदि हाबायाव मुखुब जानानै थानाय जे जोंनि साफ्रोमबो रायजो राजा हारि बासियालासे धोरोम बासियालासे गिदिर उन्दै बासियालासे जे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो खर' गंग्लायै आङो खावलायहरदों नोंथांमोना फैबाय थानाय बैसाग दाननि 1 थारिख लोगोसे एप्रिलनि 15 अक्ट'खालि जे नोंथांमोना KDSA फिल्डआव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंनो लानाय जेनाखि गेवलां बैसागु बेवहाय जे नोंथांमोना लैहोर बाहागो लाफैयो आङो बेखौ गुरैयै खावलायहरबाय बे आयदानि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादाव अलरेडि जोङो मोनसे प्रेस रिलिज जोङो हगारखांबाय आरो प्रेस रिलिजनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंदों जे आसाम सरकारनि जे बैसागु बा बिहु खुंफुं आफादफोरनो जे 1.5 एल जे राङारि अनसुंथाइ होनानै जोंनि आसामनि बा बर'फोरनि बा असमियाफोरनि बिहु बा बैसागुखौ गोजौथिं लांनायनि जेनाखि मोनसे थांखि थारैनो बियो मोनसे बरायथाव आरो नाजावथाव बेखौ जोङो बरायदों बे हाबाफारिखौ नाथाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थांनायाव माखासे अफिसियेलफोर माखासे डिपार्टमेन्टनि अफिसारफोरा गाफालिथि खालामनायनि थाखाय बा बिथांमोननि डिसक्रिमिनेटरि माखासे एक्टिभिटिनि थाखाय बा एटिटिउडनि थाखाय गोबां मोनथावना बिहु कमिटि बा बैसागु कमिटिफोरा जेनाखि सर्ट लिस्टेड बिसिनाव जेन मुं ओंखारदों बे मुङाव गोबां कमिटि बर'निल' खोथा नङा गुबुन हारिनिबो बेवहाय मोननांगौनिफ्राय बिथांमोना जानगार जानो गोनां जादों दा बेखायनो जोङो बुंदों जे जायफोरा मोननांगौ एलिजिबोल जे कमिटिफोर दङ बे कमिटिफोरनो मोनहोनायनि थाखाय पुनर मोनसे बेबस्था लानांगौ होननानै जों आसाम सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों आरो जोङो दुखु मोनदों आरो जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों जे माखासे अफिसियेलफोरनि नेग्लिजेन्सि आरो माखासे अफिसियेलफोरनि माखासे डिसक्रिमिनेटरि एटिटिउडनि थाखाय मोनथावना कमिटिफोरा मोननो हानायनिफ्राय जानगाराव थानांदों होननानै जोङो मोनदांदों आरो बे बाथ्रानि थाखायनो जोङो दिनै खुद्रिनायबो जोङो दिन्थिदों